बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। 30 सान प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव दिनैनिफ्राय चिरां जिल्ला इन्ड'-भुटान सिमानि साखाथि सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव पुलिस, मिलिटारि आरो पारा मिलिटारिनि थाखाय थिसनथाइ फोरोंथाइ हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव हेफाजाब होदों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि, इउपिपिएल, जिटि दुवार आन्सलिक कमिटि, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एक्स-एनडिएफबि। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि ओएसटि सांग्रां ब्रह्म बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायो दि बेयाव गासै 700 सा मानसिफोरा मुं थिसनदों आरो बे हाबाफारिया बिटिआर हालामनि थाखाय मोनसे मोजां सिगनेल होननानैबो बिथाङा फोरमायो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि गोबां हिन्जाव माहारिफोरा गावबा गाव हारि माहारि सिनायथि होनो आवगायबोगासिनो दङ। ट्रेनार बिथां एक्स-इन्डियान आर्मि टसुन बसुमतारिया गासै फिजिकेल टेस्ट आरो थिउरिफोरखौ 30 सानसिम फोरोंगोन होनना फोरमायथियो। दा जेनेखि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मानगोनांसिन बिथांनि सिमां जोंनि जेनेखि इयुथफोर बेफोर इयुथफ्रा गासैबो जेनेखि जोंनि समाजनि मोजां बिथिं बे मोजां बिथिं बा मावनाय बेफोराव बाहागो लानांगौ आरो बिनिनो मोनसे बावा जाहैबाय जोंनि इयुथफ्रा जोंनि ससाइटिनि गोबां गाज्रि गेना खामानिफ्रावसो गोदोनानै थायो। बिनि अनगा जोङो जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहाथे जोंनि इयुथफ्रा नैबे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि दारै जोंनि सेन्ट्रेलनि आर्म फर्सेस, स्टेट पुलिस बेफोराव मुं थिसननो हायो। बिनि थाखाय मोनसे जावरिखांनाय लाबोदों आरो बे जेनेखि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बे रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि दारै जोंनि जेनेखि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनहा निस्सय जोंनि बे जेनेखि आर्म फर्सेस, सेन्ट्रेलनि आर्म फर्सेस बा स्टेटनि आसाम पुलिस बेफोराव मुं थिसननो हागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। बर' हारिनि गेजेरावनो मोनसे स्ट'रि दानो हायो। हिन्जाव माहारिया मावनो हाया होननाय साननाय दङ। दिनैहाय गोबां हिन्जाव माहारिफोरा दिनै हिन्जाव माहारिया बर'ल' नङा गुबुन गुबुन समाजावबो मोनसे एगजाम्पोल जानानै फैनो थांगासिनो दङ। मानो होनोबा अलिम्पिकआव मेडेल मोनग्रायाबो हिन्जाव माहारियानो लागोरदों बा जुदा जुदा स्पर्ट्सआवबो हिन्जाव माहारियाबो दावगागासिनो। दा जोंनि बर' समाजावबो जोंनि हिन्जाव माहारिया उन जानानै थायाखै। दिनैनि जेनेखि रिक्रुटमेन्ट जेनेखि ट्रेनिंनि प्रग्रामफ्रावनो बिथांमोना नुनो मोनदों कि बाहाय लोब लोब जोंनि लाइमोनफोरा हिन्जाव लाइमोनफ्राबो बाहागो लाफैदों। बाहाय टटेल हौवा हिन्जाव मिलायनानै 700निबो बारा जोंनि इयुथफ्रा बे ओनसोलनि इयुथफ्रा मुं थिसनफैदों आरो बेनो जोंनि मोनसे सिनायथि बा मोनसे साइन कि जोंनि ससाइटिया मोनसे पजिटिभ डाइरेक्सनाव थांगासिनो दङ। जोंनि एरियाखौ जोङो बुंनो थाङोबा एवारनेसआ जोंनाव खममोन नङा होमबा। दिनै बिटिआर सरकारनि जेनाखि मोनसे स्टेप लाबाय प्रि रिक्रुटमेन्ट रेलि जेनाखि ट्रेनिंफोर बेफोर ट्रेनिंनि दारै जोंनि ओनसोलावबो मोनसे एवारनेसआ फैगोन होनना मिजिंथिदों आरो बे एवारनेसनि थ्रुयैनो जोंनि ओनसोलावबो एबार जेनाखि स्टेटनि पुलिस, पारामिलिटारि फर्सेस बेफोरावबो बारायगोन होननानै आं मिजिंथिदों। 30 दिननि थाखाय बेखौ बानायनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनानै 30 दिनसिम बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि गेजेरजों जोंनि बे इयुथफोरखौ पेरामिलिटारि एन्ड आर्मि पुलिस माखासे बेसिक इनफरमेसन बेखौ जों बेनि गेजेरजों बिसोरनो मोजां रोखोमै गाइडलाइन होगोन, खिन्थागोन फिजिकेल, रिटेन, मेडिकेल बै नलेजफोरखौ जों जाहाथे थांनानै जेब्ला टेस्ट जागोन बै समाव मोजां रोखोमनि साक्सेस जायो। बिनि थाखाय बेसिक नलेजआव मेनलि फार्स्टलि फिजिकेल फिट जानांगोन जोंहा। बेनि मेडिकेल साइडआव जाबाय भिजन जेनेबा कालार भिजन डिस्टेन्स बेफोर मोजां जानांगोन। मानो होनबा मेनलि पेरामिलिटारियाव जोंना मेगना गोनां मोजां जानांगोन। मेगना जुदि मोजां नङाबा जों बाहाय जोंहा
दा मेगन नोजोरा मोजां जादों आरो बेनि थाखाय मेडिकेलाबो जेनेबा सोरबा फ्रेक्सारबो थानो हागौ दा फ्रेक्सारबो थानो नाङा ओंखायनो मेडिकेल साइडआव बेफोरखौ गासैबो गन्थं आरो मेगन आरो चेस्ट माखासे बेफोरखौ चेक खालामजोबनाय बिनि उनाव मेडिकेल लाइनखौ जेब्ला फिटनेस जायो बेखौ गासैबो ट्रेनिं होनाय जागोन जोङो 8थानिफ्राय लानो नांगोन 8थानिफ्राय 10थासिम जों फिजिकेल ट्रेनिं होगोन बेनि उनाव 15 दिन जों फिजिकेल ट्रेनिं होगोन 15 दिन क्लासखौ खालामनाय जागोन हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।